लाना फैबाय आं फिसाजोनि थाखाय खेबसेनो गिदिरथार मामि पक' पेन। थोंजोङै बुरिनि आखाइयाव होफैबाय। नायलाय फिसाजोआ मिनिलायथारदों। फिसाजोजों लोगोसे बुरिखौबो गानफानो थिनो आं। दानाबा हाफपेन्ट गोदान मोननायखाय बिफाखौ थालखौनो लालायथाराखै। बिस्रा जागासिनो बेरेफुंजानि थासोमलि पार्टि। आंखौबो हांख्रायहरनायखाय खावब्ला नुजाफैदों आं। नै बेखौनो होनो थासोमलि। नोंसोरनियालाय माथो बुङो कमेन्टआव खोन्थाहरदो। आं हारसिं फैयाखै, नै फिसाजोखौबो लाबोफादों। नायलाय फोरमायथि बिब' सुजुलायखौ जायै जायै मेंब्रां जाजोब्बाय। बिनानावासो लुगैनानै खुदै गलायबाय। र' सना नोंनिबो सम फैगोन। नैबे जिअ' एयारफाइबाराव रिसार्ज सोनो हायाखै, बेनिखायनो नांगौ बायदि भिडिअ नागारनो हायाखै। रांबो गैलाय लांला नालाय। दाउफोरा आदारनि सिउ सिउ जाफैलायबाय। मानसियानो ओंखारथिनो हाया, जारलासो जागोन। बुरिया संगासिनो मुला निरामिस भाजा। दिनै बिस्थिबार नालाय जेबो ना बेदर जाया। सोर सोरहा दिनै निरामिस जायो कमेन्टआव खोन्थाहरदो। नै भाजानि महरखौबो एसे नायना लादो, गोथाव नुवाखै होमबा? फिसाजोजों आंजों बुरिनि भाजा एवनायखौ नायदोंमोन। जारला जाबायना, दानाबा खिनोसो ओंखारबाय। बाय बाय होथ'नानै थांनो नागिरो आं, जेन शिलंआव थांहांदों होननाय बायदिनो। आंनि खिनायखौ नेफैदोंमोन फोरमायथि बिब'आ। नायदो दानाबा खिखांनानै फालाया आंनिसो जालायबाय। दे माथो खालामनो उफाय गैया। बेखौनोथ' बुङोना संसार। नै बे डाइनिंखौ लांनोनो दाख्लै खालामखांनाय अर सायग्रा स्टुडिअ'आव, बेनिखायनोथ' सिबस्रादों। माने नै बे न'आव। दे नोंथांमोनाबो एसे नायफादो नै सिंनि महरखौ। बेयावनो बहायगोन डाइनिंखौ, आलासि फैबा ओंखाम ओंख्रि जानो थाखाय।